Niya mana mulai? Japan. Japan. Mali lagi nih, Japan Bosumtari. Kami ya Deguduk. Konggringआव गोलैबायना? konggringखा. konggring प्राइमारिनि सिङावनो गोग्लैनाय. जाने बेया दा जापान बसुमतारी. दे जायखिया नोङो फंनैसो बुंलाय जेनेबा बे मा जानायमोन जेनेबा? आं दिनै जानायनि जाथायखौ आङो जेबो मिथियाखै। माने आङो दिनै आं बाइक रेलियावसो थांदोंमोन। बाइक रेलियाव थांनायाव दिनै आंनि न'आ खामनानै थाबाय। खामनानै थानाय बेलायाव आं जेबो बुंनो माजों खामखो जेनेबा? कारेन्ट सर्ट जानानै खामबाय। आं बेखौ जेबो मिथिया बोरै जानानै खामखो आं बुंनो हाया। आं मिथिया आं दाबसेयावसो दंहैयो। आं बाइक रेलियावसो थांदोंमोन। आं बेनि अनगायै जेबो बुंनो रोंला। सरखारनिसिम माबा मोनसे बुंनो लुबैयो? माबा मोनसे मोननो लुबैयो? सरखारनिसिम मोनोब्लालाय आङो मोनजानो लुबैयो। आंनि न' खामजानाय हिसाबै आङो आय गैखायाना? आय गैया आंनाव जेबो गैया। आं दा मोनोबा न' गंसेनि मोजां जायो आरो ना? मोनोब्ला सरखारा अनोब्ला आंनो न' गंसेसो हरोब्ला गंसेनि दे बेफोरबायदिखौ आङो मोजां मोनगौ सरखारनि। दा आंबो जानोनानै जायाखै। नै थांखा माखोरा नैबे भिडिअ नुनाय बिथां आदानि मुङानो जाहैबाय जापान बसुमतारी, गामि दैगुदुं, पस्ट खुंग्रिं, PS रुनिकाटा, पिन कड 783375, 14 नं चिरां दुवारनि सिङावनो थानाय बिथां आदानि न'खरा दिनैहाय जे रावबो गैयै समावनो जे कारेन्ट ब्रास जानानै जे बिथांनिनो ओंखाम संग्रा न' जे दिनैहाय बिथांनिनो कारेन्ट बोनाया ब्रास जानानै दिनैहाय खामब्लावनानै जे बिथांनि न'खर बा बिथांनि ओंखाम संग्रा न'आ दिनैहाय गासिबो खामनानै नैबेबायदि अबस्थायाव जानानै थाबाय। जे बिथांनिनो बे न' सेरनिनो खान्थाल बिफां बेबो खामनानै नै बेबायदि जानानै थादों। दा बेनिखायनो जे बिथाङा भिडिअनि गेजेरजों जे दानि सोलिफु सरकारनि थोरोबनिफ्राय जिहेथु बिथाङा आय न'बो मोनखायाखै हिसाबै जे जा हायो सरकार थोरोबनिफ्राय थाइसेबाबो थाइनैबाबो बिथाङा अनसुंथाइ महरै सरकार थोरोबनिफ्राय लुबैदों जेन बिथांनि न'खराव जे सरकार थोरोबनिफ्राय थांनानै जे माबा मोनसे खबर लाफैगोन एबा बिथांखौ सरकार थोरोबनिफ्राय एसेब्लाबो अनसुंथाइ होगोन बे मिजिंखौ लानानै बिथाङा नैबे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बुंथिनानै होबाय दहाय एसे सिगाङाव। बेखिनियावनो बिथांनि मिजिंथिनाय एसेनोसै।